स्लाय माने फैसायाथ' फैबाय र' जायफोर आंनि जुलाफिखौ बायनानै लांबाय थेंक इउ थाबाय दे थेंक इउ ओमफ्रायथ' नै थुनजुलियाथ' मालाय लोगोफ्राबो बेरायनायावसो बेस्थ'बा आंहाथ' जुलाफिसो सावबायना माथो खालामबावनो बेफोरनोथ' जिउ मालायाबा मालाय आंहाबा आं आरोथ' आंनि खस्थ' खालामनायाबो ओरैनो थाङाखैना फुजायाव एसे एनै सेल जानाय लक्ष्मियाबो फैहांदों आइ लक्ष्मि बेबायदिनो फैबाय थादे आंनि जिउआव लासै लासैब्लाबो जायखिया गाव खामायनायनि मजायानो एसे आलाग फैखायो माथो जानायाथ' एसे गोगोमबो जादों मानसिबो जादोंना मेलायाव बेफोर जाबाय आंनि खस्थ' खालामनायनि फिथाइ आरोखि ना ओमफ्रायथ' आंनि नांगौआनो अबेबा नङा अबेबा खामानि फैसिगोनलाय आरो नै गरम गरम जुलाफि मादै लांदो लांदो गरम गरम गुदुं गुदुं नै सावगासिनो ओइ बैसोर माखासेफ्रा मानो बायफैयाखै दे आंहासो गोथावसिन जुलाफि जुलाफि गरम गरम जुलाफि साला बे सानस्राङा मानो फैदिया फुजाफ्राव बे फैबाथ' एसे बायगौमोन ना बियो बायाबाबो जेबो नङा दे आं हरफागौमोनलै आंहाथ' मालदारलै मालाय माहाजोन बाबु सानस्राङा एसे माने सेल थांगौमोन ना आंहाबो आरोथ' फाग्लाया मालाय बिमायसो जाबावबाय बिनि खुसियाव एसे बांसिन हरबावगौमोन आङो मा जाबावगोन थुनथुलि दाथ' जुलाफि बेफारिबो जाबाय र' आङो बेफोरबायदिनो सानसे मोजाङाव दावखोलांथोंलै आङो आंहाथ' साख्रि बाख्रि गैयाबाबो जेबो नंला दे बिजनेसफोरखौनो मावना जानो हागोन माथो आङो फैसायाबो बिदि बना दोनसै र' गिनांगौ बिदि मेलायाव नुद' आयै बेसेबां जानो गोथाव मोनबावदोंसो मालाय आंनि जुलाफिखौ सानस्राङाथ' जाबावगौमोनलायगौमोन बियो फैबा हामगौमोन र' एसे आंनि दखानावबो जिरायहोगौमोन आङो बा थुनथुलि बा गावनो बाखोना लानांगौलै साब्बास बेटा साब्बास बा आखाइ हमै मालाय बेरायदों हनै जरा नायनानै थादो दाना आङो नायख्ल'ख्ल'लै फुजा मेला बेरायदों हनै नोंस्रासो मालाय आंहासो जुलाफि गरम गरम जुलाफिलै गरम This is Tuntuli's life जुलाफि but I don't care मानसिफ्रा मा सानो आंखौ सानथों मानसिफोरनि साननाया जाङा हाबाब हामैयालाय दिनैनो मोनगोन बुंदोंमोन गथ'आ रिजाल्टखौ दाबो हामाथो फनखौनो हरदियासै गोसोआबो माबा उसुखुथु मोनलाय लाङोहाय खोनासंनोबो लुगैलाय लाङोना बोरैबा आनजादनि रिजाल्ट नेनाय बायदिसो मोनलायलायबायहां ओरैनोबाबो रिजाल्टआनोखा थेवबो लागाफ्रामबो जाखांजाफेरानो आंलाय सानो हामालाबा जाफ्लांबायगोनसो नामा माबा दिनैसिमबो लटारियानो जाखांफेरजाया हामाथो सोरनिबा खाफालाव मोनमारोबोहाय आयु आंथ' माथो मोननोनो रोङालाय बेफोरबायदि बे गथ'आनोथ' हामानो दाबो हरदिया आं दहाय हरबाय दाननानैसो हरबाय बे गावहासो फुजा नायनायाव बेस्थ' जालायबाय बे ओजोंदि बिबैया रिजाल्ट नेगासिनो खिन्थाहरनांगौ बेखौ गियान गैला बे आयु मा जाबावगोनबा जायोना जाया खाफालनिसो खोथाहाय मा जाबावगोन ओइ आबै गावदां आयु आब'सान धोद बुरियालाय मा हारसिं मा सानबाय थाखो फुजा मेला बोथोरफ्रावनो आरो जोंहादि गोदान आलासि फैबावबाय नैहाय आब'सान आं रिजाल्ट नेगासिनो रिजाल्ट लटारिनि रिजाल्ट मा होनखो आबै लटारिनि रिजाल्ट माला दिनै नामा औहाय आबौ बे गामिनि मिथुआ रिजाल्ट खिन्थाहरनो गोनांमोनहाय दिनै दै आबै नोंनालाय लागाफ्रामबो जाखायाना माला जाफेरनाय हा लानाय नायबाय आरो आबौ एबारबो माथो जानोना गथ'आबो ब्रा बुंथारबाय लादो आबै होननानै बेखारसोलै आबै मोनथिबायना बेखारसो ओरैनोसो लानाय जायो देहाय जेबो नङा माथो जाखोनो बे लानायालाय मालाबा खाफाल गेवबा जाफ्लांबाय खोमा आबौ बिदि सानो आरो आंहा ओइ जाखायालै आबै बेबायदि मोनथिबायना खाफाल नांगौ बेफोरबायदि जानोबो दाथ' आरो जानला मानला मोनलाबायखायाना बेखारसोलै मोनग्लांबायखाया आंथ' लाखायानो बेखायनो जाबायबायब्रा जोंहा पार्टि गिदिर जानांगौ नङा होमबा न'नि थोद बुरैया माबा सिमांसो नुखाबावबाय नामा जानायनि जायालै आबै जाया आं बुंखाबायना जाखाया दे खोनासंसै दा दसे उनाव गैयाहाय मिथुआ गथ'आ फनबो हरा दाबो जाखायाखै बे आबै बेखायनोथ' खिन्थाहरासै नोंलाय फन खालामनो हायामोन खालामदों आबौ दहायनिफ्रायनो खेबब्रै खेबबासो जाबाय माथो फनबो हमा फुजायावसो दंहैलायो नामा गथ'आ जागोनदां आबै ओमफ्राय आंबो ना दसे हाथरखिखौ लांनो सानदोंमोन फुजायाव हा लां दे आबौ लां बेलाय मोजांसो बाथ्रा बेबायदि बोरैथो हारसिं खोमसि दसे थाबाय थानोसै एसे फुजा बोथोरफ्राबो बेरायग्लाङाबा
बेखायनो बे बारावबो आं लटारिखौबो हाथरखि आबैनि नामावसो लागारबायहाय आबौ। मा बुंखो आबै हाथरखिनि नामावसो लादों होनबा? औहाय आबौ आंना जाखांफेरजाया नालाय बेखायनो गुबुननि नामाव लिरनाय नायबाय आरो आङो। अ दे ओमफ्राय बेफोरखौ बाद दे आबै लटारि थटारि बेलाय नांखाया अबाव आंना दसे हाथरखिखौ लांना फैनोसै दे आबै। लांना बेरायहैथां आबौ अबाव थांनो गोसो फुजा जानायफ्राव मेथाइ गोथाव गोथाव बायनानै जाहो आरो माबा माबिफोर नांगौ जायोबा फुजानिफोर बायनो गोसो जादोंब्ला बायना हो मिथिबाय। हा एखनबा समाव बायनो लुगैयोना फुजानि मुङै माबा माबिफोर मोनसेबाबो जेन'बा आरोना। औ गावलाय थाङा थाङा बुंदोंमोन थेवबो लांथारसै आं आबै ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट हस्पिटालाव लांगोन आं। औ हा न'नि गथ'खौ नायाबा नोम्बिया माबाफोर बुंबा डाइरेक्ट बुंखा आबौ नोङो। जागोन दे आबै। ओमफ्राय नै आबौ हा फैसाफोर एसे नांगौबा लांफाखादो आं हरफानोसै आबैनो एसेसो माबाफोर बायथों। नाङा दे आबै आंनाव दंखायोना आंनिजों बायगोन आरो। दे बिदिबालाय। नै सोरां दाथ' बिबौ जाबावबाय नोङो फिसाजो मोनबाय जोंहा माबोरै मोनदों? माबोरै मोनदों आरो जुरि गोजोननाय मोनदों आरो। है सोरां बिबौनि लिस्टआव गोलैबाय माने थोरोंथ' बोरायबाय। ओइ बोरायाखैरा दाबो बेसेबां हेन्डसाम दं आङो। बिदिबा मा बुंनो सानदों नोंलाय बेखौ फिसाजो मोननाय बायदिसो मोनदों नामा? औ माथो सानदों जोंनि जिउआव गोदान खुसि लाबोग्रा ना सना। आंनि फिसौजो मा मुं दोननाय जागोनथाय? नामखौथ' आंबो सानदों र' गोबां माबा माबि सानना दोनदोंमोन दाबा आरो बिमायाबा मा दोनो बिफायाबा मा दोननो गोसो जायो ना आरो नै सुनजुलियाबो दोननो बुंबाय थादोंमोन। दोनथों आरो मालाय गावबागाव गोसो जायखौ दोनगोन बेनोथ' रायजोआव थागोन ना। दाथ' ओमफ्राय आंनि आबै सनाखौ बामनानै गोसोआ बिराद गोजोननाय मोनबायलै आबै। ओमफ्रायथ' नों माबोरै मोनदों सना जोंनि जिउआव फैनानै मोजां ना? औ जोंना सनाया जोंनि जिउआव फैनानै मोजांखौनो मोनखागोन बेबो बेसेबा अनगोन आंथ' जोंनि गिबि फिसौहाय सोरां। नायलाय सोरां दानो मिनिलायबावो आबै सोनाया आंनि आबै। आंथ' बयनिबो आखायाव थाथारदोंहाय माने। बेनोथ' आंजोंबो नायलाय दलद बामजागासिनो। आबासानाबो बिदिनोमोनहाय थेवबो सिनायनायनि आखायावल' थायोमोन गथ'आ आबासाना जोंना। नोंनि थाखायनो बेफोर समखौ आं मोनासैना जुरि मानो लांनाय आंनि गोजानाव। नोंलाय मानोथो मोदला मोसि खामानि मावो बेखायनो आंजों ब्लद थांजादों नोङो। थोद आरो जुरि फिसौआ जोंना खोनालायलांबाय मा सानगोन नोंखौ। खोनाथोंहाय फिसौआबो एसे आबै सोना आंनि। नोंखौथ' नोंनि आबैयासो बांसिन अनगोन ना आबौनिफ्रायबो। आयै फिसौ सना आंनि माबोरै नायदों बेसेबांबा अनगोनहाय जों नोंखौ आंनो बांसिन अनथारगोनहाय आबै सना। नङा माथो आंसो अनगोन ना सना आंनि। उन्दै गथ'फोरखौथ' बिराद अनसिनखायोलै आङो आरो नों जोंनि जिउआव फैबावबायना। नोंखौ जेनिबो खमि जानो होखाया जोङो मिथिबाय माइ लाभ माइ सुइट हार्ट। बा फिसौ गोदान मोननायखाय आयु आयु। माथो सानदों जुरि हो? आयै उन्दुलांबाय आंनि उन्दैया। नायना जुरि उन्दुलांबाबो बेसेबां किउट नुखायो सना बेबिखौ। औ बेसेबांबा सना। नैहाय आबौ दासो फन फैबाय खोमाहाय र'। जाया होनना खिन्थाहरगासिगोनलै बियो। है जाम्बा गथ' सिरि थाथ' र' हा रायलायग्रोनोथ' हो। दे। औ हेलौ ओइ आबौहा माबोरै जाखो रिजाल्ट खोन्थाहरनो होननायालाय लटारिना माबोरै जाखो? बे आबैयाबो ना मा बेफोरखौलाय मानो लालायनांगौ दे ओरैबाबो बेफोर जाखांलाबायखाया। औलै आबै आं बेखौनो खिन्थाहरनो नागिरखादोंमोन। गथ'आ बुरैखौ नेहोबाय थाबाय खिन्थाहरनो होननानै रिजाल्ट मोनगोन होनखानानैनो बहाथो थाङामोन फनबो हमा। माबालै आबै एसे बेस्थ'मोन ना आरो फुजायाव दंफैयो दा ओमफ्राय रिजाल्टआबो नोंसिना मोनबाय। ए मोनबाय बिदिबा ओमफ्राय जोंनाथ' गैखायानोदां ने आबौ? खबराथ' आबै माने बे बाराव हले नोंना खाफाल गोनांसैलै आबै। मा? औलै आबै बेखौ नोंसिनाव न'आव थांनानैसो खिन्थानो सानबावदोंमोन आङो माने नोंसिना नाम्बारा जाखांबावदोंसो। आरो बेबो एसे एनै नङा फार्स्ट प्राइजआनो मोनबावबायलै आबै। मा होनखो आबौ? एबार नों हले पार्टि होबावबाय आबै। आयु हा नंगौना नङा जाखो जाया आबौ? दंथारगौलै आबै एकदम नाम्बारखौ मिलायनानै नायखाबायना। आयु नंमारगौसो होमबा? 1 लाख प्राइज देरहाबायलै आबै। ए सिमां ना मोगथांसो नंबायहाय आंहाबो नंमारगौ? औ रा आबै कंग्राचुलेसन्सलै। नै आबौ सान। औ आबै मा जाखो? ए आबौ जों लटारि लानाया। औ मोनखायासै दा। थोद जाम्बा माबा जाखांबावदोंसो नोहाय आबौ फार्स्ट प्राइजआवनो। माबा 1 लाख प्राइजआबो आयु आंथ' नंगौना नङासो जाबायहाय आबौ। बा आबै 1 लाख देनजारलै माथो आबै जाखांबावबायसो होमबा। औहाय बेनोथ' आबौ माबा सिमां बायदि मोनलायलायबाय आयु बिखा गलब गलबनो नै।
हाथरखि ओंखारबोनाय आयै बे बाराव नोंनियाव लानाया जाखांबायहाय लटारियानो जोंना वा डेन्जार खेबसेनो जाखांबावबाय आबै एबार आबै हाथरखिहाय ओरै फैनाय गुड निउस आबै गुड निउस वा मोननै खुसिलै आबै होमबा दिनै जोंहाबो माबा नानि इलेक्सना फैबाय गोदान बेबि आरो बिनि सायाव नोंसिनाबो लटारिया जाखांबावबाय नामा बेनोथ' आयु दिनैसिमबो जाफेरथाराखैमोनहाय आयु माने खुसि आबै माने एसेबां होख्रावना लिंहरखो वा हाथरखि नोंनि नामाव लानाय लटारिया जाखांबायनोलै नोंसिना कंग्रेचुलेसन्सलै मा होनखो औ आबै औ दालायथ' आं लादोंमोन ना जाखांबायनो 1 लाखनो आबै 1 लाख फार्स्ट प्राइजआवसो मोनबावदों जोङो आयु दिनैसिमबो मोनाखैमोनहाय नाथाय बे बाराव मोनबाय औथ' हाथरखि एसेबां लायोमोनब्रा आबैया थेवबो मोनफेरामोन नाथाय बे बाराव नोंनि नामाव लानायाव मोनबावबायसो औ आबै थारैनो जोबोद लखि गोनांहाय नोङो नोंनि मुङाव लानायाव नों बासिनायाव मोनमारथारबायसो हा लटारिया जाखांबाय आबै आं फोथायनोनो हायासै बेनो सैथोहाय आबै आंबा सिमांसो सानलायलायदोंमोन नाथाय नङा आयु आबै बिदिबाथ' जोबोद मोजां जाबाय न' औरा सानैजों नोंसोर पार्टि होदोसो आंनो माबा मिस्थि जाहोदोसो आबै जाया सानबावदोंमोन आबौ दा नुदो मानिनांगोन दे बे बाराव बिराद लोखि होमबा नोंसोरो बेफोर गासैबो हाथरखि आबैनि खाफालसोआनोलाय आबौ नङा होमबा जानांगौ दंबा जाखायोलै आबै नङालै हाथरखि बेफोरखौ जानोबो खाफाल नांगौरा खाफाल बा ओमफ्राय हाथरखि दाथ' आंनिफ्राय बिराद बुरजा कंग्रेट्स आरोना नोंनि मुङाव लटारि लानायाबो जाखांबायबा माब्रैबा बिदि जाखोथाय बेवाइफोर आंबो नायफेरनायाखै मालाबाबो अ नों मालाबाबो लाफेराखैना बेवाइ आबैयासो गावनो लाबाय मारैबा जाफ्लांखो होमबाबोथ' जोबोद खुसिनि बाथ्रा ना थ' नों मानसिया लोखि खोमा बेखायनोसो नङा दे बेवाइ आंलाय बहा लोखि जाबायबायनो आरो जायाबा बिदि मोनबाय ओरैनो नङा होमबा आरोथ' बेबो 1 लाख गोजौ मोनबावबायसो वाव आबैजों नोंजों भेरि कंग्रेट्सलै थेंक इउ ओहो थेंक इउ जों खाम जानाय नङालै मिस्थि जाहोनांगोन मेथाइ जाहोनांगोन बेदर जाहोनांगोन नङा होमबा एसे बोरैथो खुसिखौलाय सेलेब्रेसन खालामा जानो ना जागोन दे आबैया होगोन बे मालाय ओद मा आबैल' नोंनिबो बाहागो दंना अब्लाबो बेवाइफोर आंनोलाय मानोना मानो जाबाय बायो नामा नोंनि नामावसो मोनखादों माबा लटारिखौनो होमबा थेवबो बेवाइफोर ओमफ्राय जाबायमोन आंना थांसै ना औ दे जाबायबालाय थुदो नै नों फन थुनाया फन खालामाबाबो जाया जोबोद इम्पर्टेन्ट आं खालामथारनांगोन बेलेन्सआसो बांद्राय गैया बुंदोंमोन आदाया ओमफ्राय नों हरनो बुंबाय थानायखाय बिथ'नानै लाबोबाय आङो जोबोद थेंक इउ नोंनिसिम माने न'आव अर्जेन्ट फन हरथारनांगौ आङो बिदिबा नों न'आव खिन्थाहरनोसै बेखौनो सानदोंमोन खिन्थाहरनो दाबा मा रिएक्सन होयो बिसोरबा आरो रायलायनो मोनैयाबो गोबाव सम जाबायना गोबावाथ' बोसोरसे मानि बारलांबाय दाथ' मा जाबावगोन आरो बिसोर नोंखौ दा मा साननानै दङ बेबा बेनोथ' आंखौ मा साननानै दं बिसोरो थेवबो खेबसे फन खालामनायदो हमनानै मोजां रायलायहरबानो जाबाय र' खालामनि आङो नों अब्ला जिरायथ' नोंनि थाखाय ओंखाम गुरै बानायनांगौ दङ या अके आरो दहायनि बायदि सिखारनो नांला नङाबा गोलैबावबा नों बांसिन दुखु मोनगोन आंहाथ' दिनै मेलायावसो थांनो ओंखारदोंमोन मेला औ दिनै दुर्गा फुजा जानानै जोबलायलायबाय बेहायनो मेला दङना ओरैनो जाहैनो आङो लोगोफोरजों आइयाथ' दा थांदोंमोन नाथाय दायो थांगोन आं नोंखौबो मोजांबा लांजागौमोन नाथाय नोंथ' थाबायनोनो हायाना बा फुजा खि फुजा मेला खि मेला जानानै थांबावबायसो मेहेर नोंलाय माला सिखारनो हाबावगोन माला थांनो हाबावगोन हाथरखिनिसिम आं एसेबां ट्राइ खालामबाय र' जायखिया फनखौनो हरनायग्रोनोसै आं मालायनि फन बेलेन्सबो गैया बुंबावदोंसो आं बेलेन्स जोबनायनि सिगांनो रायलायग्रोनो मोनबा हामगौलै जायखिया जाबायदि जायगायाव दङ नेटवर्कआनो बारा नाङा बिनि सायावथ' आरो मा होनबावनो हादानफ्रावसो दंफैयो आङो दे आरो र' हरनायग्रोनोसैल' आंथ' थांनोसो बोरैबा मोनबायमोन बेवाइफोरा लिंथाबबाय थानायखायसो मानोना आंनि थाखाय दावराव दावसि जायो नालाय दाबा आरो मा जागोन सानो आङो नाथाय एसेबां लिंबाय मानाबो खालामनो बोरैबा मोनबाय आं ओरैनोथ' बियानैया आंना जोबोद किउटखा एबार आरो खाथियाव थांनानै खेबसे नायनो थांसै ओइ जाबायना ओंखारनाया औ बेवाइ जानायालाय जाबायमोन माथो देलायबावनो ना थुदो थांसै ओरैनोबाबो देलायाबाबो नोंखौ मोजां नुखायोलै थुदो नंगौ नामा औ फंबाय मेरामा बुंबाय थाखायोमोन माथो
नाथाय बेलाय दा बहाबाव आंखौ नुनो आंखौ बेफोरबायदि बुंनो मानसिनि लाइफआबो माबायदि ना बेवाय दसेनो मोजां दसेनो गाज्रि दसेनो मा जाब्रबथाय फैयो रावबो जेबो सानस' हाया बुंस' हाया जोबोद गोब्राबैसो माखासे समा बारबोबाय मिहिरनि अनगायै नाथाय बेनो बे सैथोआथ'ना मिहिरा गैला मानसिया गोमायोब्लाथ' माबा मोनसे आसा थाबावोमोन बियो फैथारगोन नाथायनो आंनि मिहिरा थैबाय आंबोथ' आरो आंनि जोबथा समखौ नेना थानोसै बेवाय बेबायदि बुंनो हामगौ नामा बेफोरबायदि मोजां सानाव बिदि सानबाय थानांलालै मा खालामनो सानफ्राङो दे होमबा आं आबैनावबो सोंखाबाय जों फुजायाव दसे हाबग्रोलांसै ओमफ्राय हजों हस्पिटालाव थांसै ना फुजायावबो थांगोन आरो होमबा औ नोंखौ लांगोन बुंखादोंमोन ना आङो फुजायावलाय मानोथो थांबावनोमोन थांला नामा बेवाय मानो थाङा बेलाय गोसोफ्रा एसे स्रां मोननायनि थांगोन ओरै फुजायावबो हाबलांसै आरो जोंहा नानिखौबो नायनोसै नङा होमबा दे बिदिबालाय औ दा आइनोबो खिन्थाहरखानोसै आं जागोन दे ओरैनोबाथ' फुजा मेलाफ्राव आं थांनोनो बासावबायसोमोन बायालै मानो बानांगौ जाखो बाया बेफोरबायदिया बोसोराव खेबसेल' फैयो माथो ओरैनो थानो ना जेसेबां सम मोन्दों गासैयावबो एसे इन्जय थानो नाजानांगोन ना औ थेवबो ओमफ्राय बेवाय नोंलाय लोगोफोरजों थाङा आरो आंजोंसो थांसै लोगोफोरजों एबार थांथ'लालै ओरैनोबाबो बेस्थ' जाबाय नालाय बेबायदि स्पेसियेल लोगोबो गैखायामोनलै ओरैनोसो माने दं आरो सानै साथामसो लेंहरदोंमोन थांथ'ला थांनो नांगौ थांबानो जायोमोन दा थांथ'लालै मानोथो थांबाय थाबावनो ना नोंखौबो आं गोसो मोजां मोनथों होननानैसो थांनो नागिरदों माना खालामनाङाथ'दो दे बिदिबालाय माथो एसे हरबाय आङो फनखौनो हमा रावबो मानो हमा जेन'बा आरोथ' हाथरखिनाव हरबाय बेनाथ' फनानो जाला हमनोब्रा सोरबा थै एसे गोबावनिफ्राय ट्राइ खालामबाय आङो एसे गोबावनिफ्राय फन हरबाय रायलायनो सानबाय बेबो हमला फनखौनो रावबो एसेबां खस्थ'यैसो फन मोनदों सोरबाथ' सासे हमदो मा जाजोबखो न'नि मानसिफ्रा बहा थांखो आंसो माबा मोनसे जादों ना बिसोरसो माबा मोनसे जाखोरा हमदोरा प्लिज सोरबाथ' आंनो खिन्थाहरदो आंनि बेबिया माबोरै दं मा जाखो दे ओरैनोथ' बांद्राय बेरायखायामोनलै आङो ओमफ्रायथ' बेफोर फुजायाव बारा ओंखारखायानो आङो माने नाथाय मानो बेवाय ओंखारनो नांगौ आरोथ' देग्लाय जिएफजों बेरायबानो जायोमोन ना जिएफ औ नोंनिया सोरमोनबा आंथ' मालाबाबो मिन्थिफेराखैनो आं होननायखौ गाज्रि मोनाबानो जाबाय मानो गाज्रि मोननांगौ आरोना बेफोरखौलाय माने गैथ'खायानो ना दंबाथ' खिन्थागौमोन दे बिदिबालाय आजिखालि माने बयनाबो थाजोबो नालाय बेखायनो सोंनाय जाबाय आङो लोगो हिसाबैबो जेबो नङा दे हाथरखि आरोथ' थाबा खिन्थाखायोना आङो दंजानायमोनबाथ' लेंहरामोन होनबा आंखौ बेबो आरो लिंहरगौमोनथ' माथो होनबावनो सिंगेल जिबनलै जागोन दे थाबैनो लोगो मोनथारथों औ बेफोरखौ बाद दे ओमफ्राय नों माबाफोर लानो जेखि गोसो लाबानो जाबायना आंनियाथ' मा नांगौ जेबो नाङा दे मानो फुजायाव फैदों माबा मोनसेथ' ला नाङा दे बेवायफोर आंबो नों लिंबाय नालाय बेखायसो दसे फैबाय दे जेबो नङा बेरायनोसै दसे ओमफ्राय थांसै ना जोंहा बियानि गोदानखौ नायनोसै औ जागोन दे नै दासो सोर हरखोबा फुजायाव ओरैनो खोनालाय लाङा जों न'निफ्रायसो हरदों नामा हमनाय फुजायाव बोरै हमनोब्रा फिरबो ना दानो बोरैबा सौग्रावगोन गोलैजानो गिलाबायोलां दे बिदिबा नोंनि गोसोसै नै आरो हरबावबाय हेलौ दलसो दामबावबायलै बिदिबा खोनाबावगोन जानो एसे बैथिं थिनाय बेवाय औ र' हेलौ औ सोर बुंखोबा हेलौ